हादरसायाव हाबा जाखानाय आइजोआ सोरजोंबा खारफालांनाय एबा लांखारजानाय जाथायफोरा सानफा एफा बांलांबाय थानायखौ नुनो मोन्दों। बे बिथिङाव बर' आइजोफोरनि गोमानाय एबा गावनि फिसायखौ गारनानै गुबुन हौवाजों खारफालांनायाबो एसेल' नङा। दासिम गोबां हाबा जाखानाय बर' आइजोफोरा गोमादों एबा गुबुन हौवाजों खारफालांदों। बेफोरबायदि दुखुनांथाव जाथायफोरनि गेजेरावनो बे बाराव चिरां जिल्लानि बिजनी महकुमानि बल्लामगुरि ओनसोलनि पुरादिया गामिनि जोमै बसुमतारिया गावनि 3 बोसोरनि हिन्जावसा गथ'खौ गारनानै गुबुनाव खारखोमाना थानायनि खौराङा जोंनिसिम सौफैदों। मिथिनो हानाय बायदियैब्ला जोमै बसुमतारिनि फिसाय राजा बसुमतारिया आसामनि बाहेरायाव खामानि मावहैयो। फिसाया न'आव गैयैनि खाबु लानानै थांनाय 19 फेब्रुआरियाव मुसलमान हारिनि हौवाजों खारफालांदों होनना सन्देह खालामदों न'खरनि सुबुंफोरा। 3 बोसोरनि उन्दै हिन्जावसा गथ'आ बिमाखौ नागिरनानै गाबबाय थानायाव दा जोबोद जेंनायाव गोग्लैदों न'खरनि सुबुङा। गुबुन फारसे बिसि गथ' गथायखौ मोजाङै जाहोनायनि मिजिंजों आसामनि बायजोआव खामानि मावहैनाय फिसाय राजा बसुमतारियाबो जोबोद दुखु जिंगासिनायजों लोगोसे बिसिखौ न'आव फैफिननायखौ हास्थायदों। लोगोसेयैनो न'खरनि सुबुङाबो जोमै बसुमतारिखौ न'आव फैफिननो खावलायदों। फैफिनदो जोमै फिसाखौ गालांनानै गोदाव सोराव फिसाया मा जानांगौ बेलाय जोंनोथ' खिथानांगौमोन खमसे खम थांबाय मानो खिथाया हसेयाव जों दाबसेयाव थांनायाव मानो फिसाखौ गारनानै थांखो नोंलाय फिसाखौ अननाय गैया नामा नोंहालाय जोमै फैफिनदो मा गोसोजों एरायलांखो नों बे फिसाखौ गारनानै नों फैफिननो गोसो गैया नामा बे न'खराव फैफिनदो जोमै अबेयाव एरायनानै दंना अबाव सोरजों थांखो नोङो फैफिनदो जों जेबो खालामाना फिसाखौ अननानै नों गोबानो गोसो गैला जोमैनि बिमा दिनै जों ज' जानानै नोंखौ हांख्रायबाय फैफिनदो आं नोंखौ आसा खालामदों दासिमबो फिसा दं होननानै नेगासिनो दङ आं हौवानि बिमा मालाय माब्लाबा आं फिसा बायदि नोंखौ अननानै फैफिनजानो लुबैदोंमोन जोमै फैफिनदो नोंखौ बिसिबां अननानैनो जों फंसेबो जेबो होना गाज्रि बाथ्राबो होना नोंनि गोसो बायदि नों सोलिनानै दंमोन नोंनि थाखायनो फिसाया मा जानानै ओंखाम जाया दै लोङा गोदाव सोराव सिलाय गाबाय बायदों बेलेग जायगायाव थाहैनानै नोंनि थाखायनो खामायदोंमोन नोंनि थाखाय फिसानि थाखाय मावदोंमोन नों मानो बुजिया नों मानो गारनानै थांखो गोदाव सोरावलाय